tabo jaga ripak jagi tongmani obo khe tamoni jindang mo je pair lai nikhe on jagan sopoi haida na oboke जों खागोनां और जागा जे सिनि बिधान सभा जे ओ जारल बासाय जों तंगाय जों किनि को किसुता पार्टिन जे लिडार तंगाय रक सोशल वर्कर जे खायतंनाय रक बरक बाय जों खरसा खरगनि मिलुय जेमन हमदि सजल देवरमा तंग और आनै लगी आं तंग गोविन्द देवरमा ओंकै को और शक्ति नरनिते तंगाय सिनि मंगल देवरमा बरक बायनो जों ओबो सालाय अमायके जों व्यवस्था खालायनाय निजिनि न रांत अमायके व्यवस्था खालायनाय जों अमर लायमानता दिनै जों मुसायपारा गलागाति विधानसभा खबजाक मुसायपाराव जों बस्त्र वितरण सारदिय जे मा दुर्गानि उत्सव नतियै तिनि सिनि आमा संनि समान सिनि मय संनि समान न जों तिनि और माने बरन रिगनाय बागनानि बागै जों और कुतुमै जों ताबो रिगनाय बागै पाइलेखेता कयजन रं बाग जाखाना तिनि 33 जनानो जों रोखा सिनि आमा संनि समान जत मय संनि समान जों तिनि और 33 जनानो जों जे सारा त्रिपुराव सिमियाव तो भारतबर्षआव न जत जागानो ओ उत्सव दुर्गा उत्सव बुङो ओंखाय ओ उत्सव न कितिंगै माने जे एकदम कुरै बिग्रा सुग्या ताङै फानो चानानिसे कलगियांगो हेगेरि पाइनानिखे करिं थांगो ओंखाय आपति रगनो ओ समयो बरकबो जों हामजाकमानि तरफ थेके जों किसिसा बुंनो ओ सुग्या समयो बरक जाते बरकबो बुयो बाक्सा रिकांसा कताल कानै ओ मुतायनो नायदा मानो बा नायथुं ओ बाहिनाय ओ समयके रलायो हा बाहाय दाको अब जास्ट कायसा हामजाकमानि बिसिंतै अबो ओ जे समयो बरकबो कायसा खादं खाजानि बिसिंतै नायथुं होनैनाय बंनोबो सहयोगिता खालायनाय रमानि जास्ट लाभ ऑफ टोकन दिस इज ओनली लाभ ऑफ टोकन दिस नथिं फॉर फ्यूचर एनीथिंग दिस ओनली फॉर आवर मीन्स फॉर लाभ ऑफ टोकन ओनली अबना नासिकिनो खलाय जगि दङ ना अब जास्ट अब कायसा हामजाकमानि मारि रिमासे अबनो तैनाय माने जों बरक करि रकबा जे पाइमाय यांगै दङ जों नुगै दङ अब कारण सिन गानाब्ला ओंखाय जों नुगो बरके दिल्ली न मा ताङैनाय चालाय दङ ओंखायरि जराव काहाम पाइ सुमना फन जरा करिंका अमाय समय बरक पाइना मुसुंगो ओंगै जों साइमान दङ बरक पाइना मुसुंगो ओंखाय जों किसा जों जुबलायै नाय बंनरि मानसियाव अब कोनो एक्सट्रा जों आसिगिरि मानिया ताम खलाय दं सार बरक नरक ताम पुसो दं आंखे तो सिनि सिबाजिला नर्थ डिस्ट्रिक्ट जनजाति मोर्चानि जीएस हिसाबै सामु खायदों जनरल सेक्रेटारि हिसाबै ताबसु जरा कयता रगो बाग जाखाना ना कासि जागोन बाग जाखो आबोथ' तो जे जों जे बागलायमानि अबनि बिसिंथि तो जों अब कायसानो बाखो औ जों बसकांगो जों खाना ताय हे जागा रौनाय खाना जों रनानि हिनि वानसक दङ जों खाना जायसा हायना हाय रनाय नरनि माध्यमे नरक ताय साइमान फिनाय जों खाना रनाय सिनि अबाहायनो जे गलागाति जन्म जयनगर बखब जागाबो जन सदर जन्म जयनगरनि गंग्राम पाराव आरो जों खाना मन की बात बतंगो मन की बात অনুষ্ঠান आबोनि बिसिंगो प्लास सिनि जे बस्त्र वितरण जे रिगनाय बागजानाय जे प्रोग्राम आबो जों आरो खाना नारकनायता इनके खान दत बुकसं कबंमा जागा जाया सुग्या जतन मिलिलाय जतन थानसाका मिलिलाय सुगदरब खा तंलायना बागै अबा के हामजाक मा मारि फुनुगै तंमानि नरवा सामु तांजागै तंमानि ओमा हायंजाक अबकिया सिदि के तिनि बागसं लसिनाय जतन हामबाय।